खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं डाक्टरा सासे आइजोखौ जिउ जोब्बाय होनना फोसावनायनि उनाव गोथैसालियाव लांखांनायनि उनाव गोथैसालियावनो थांखांफिनदों होनना मिथिनो मोन्दों। बे गोमोथाव जाथाया जादों उत्तर प्रदेशनि फिरोजाबादाव। बे जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला फिरोजाबादनि 86 बोसोर बैसोनि हरिबेजी मुंनि सासे मेलेमनि बेरामि आइजोखौ सिकित्सा खालामनायनि उनाव थैबाय होनना मिथिहोनायखाय न'आव लाबोदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं भारतनि थाखाय रंजाथाव आरो गोजोनथाव खौरां। भारतनि 76थि नेशनेल फुटबल चेम्पियनशिप हिर' सन्टोष ट्रफी 2022-23 नि क'क्राझार साइ स्टेडियामाव खुंजानाय थामथि ग्रुपनि जोलुर हानजाया क्वार्टार फाइनाल गेलेनायनि थाखाय देरहासार जानो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं खमथाफुर रायजो दाफुंनायनि सायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि गोख्रों हुमखि। मख'नो गोनांदि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि 1 इन्सिबो BTRनि हा हगारना होनाय जानाय नङा। केल' आफादा गुबै दाहाराव फैथों जों बरायदों, नाथाय गोजोन आरो गुबै दाहारनि गेजेराव बुजिलायनाय गोरोबथा जागोन आरो बेवहाय BTRनि 1 इन्सिबो हा थिसनजानाय नङा। बिथां आफादगिरिया बुंबावदों दि जायखिजाया जाहोनाव BTC एबा 6थि फारिलाइ हालामनि हा 1 इन्सिबो हगारना जानाय नङा। नाथाय बे आयदायाव नखर बिफाना रोखा खेंफोरथि होनाया मोजां होनना मानाव गेदेर दिपेन बर'आ गोख्रों दाबि दैखांदों। ब्रैथि रादाबाव दं उरां जाहाज गाथोनाव 1.37 किल'ग्राम सना हमनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सनाखौ एयार इन्डिया उरां जाहाजनि सानै मावथिफ्रा बे आयेन बेरेखा खामानिखौ मावदोंमोन। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों केरालानि क'चि उरां जाहाज गाथोनाव होनना मिथिनो मोननाय जादों। दासिम बे आयेन बेरेखा खामानिजों लोब्बा थानाय 3 सुबुंफोरखौ पुलिसफ्रा हमनो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय दायनिगिरि सुबुंफोरनि मुंफ्रा जाबाय फारियै अबिल, लास, मोहाम्मद फैजल आरो बिष्णु होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं बिटिआरआव गाहाय मन्थ्रि न' बिथांखियाव खान्थिबागनि रां जाख्ल'नायनि मोनसे अजद। मख'नो गोनांदि गंसे न'नि मुङाव 2500 निफ्राय 3000 सिम रां लादों होनना गामिनि सुबुंफ्रा मिथिहोदों। रां होआब्ला बिडिअ'आ न' होआ, आर'ज बिलाइ लाङा। बे जाथाया जादों BTCनि 6 नं कसुगाव परिषदआव खान्थिबागनि अजद सिखारदों। थुरसिबिलनि बिसिडिसिआव बे खान्थिबागनि अजदआ सिखारदों। मासिगिरि सुबुर आली आरो सोद्रोमा केशब ब्रह्मनि हेंथायै रां जाख्ल'नायनि थाखाय गामिनि सुबुंफ्रा खुद्रिसारदों। 6थि रादाबाव दं मैया गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव जानाय बर' खौसेथि आफादनि जर'खा सावरायमेलाव हांख्राय हरजानाय बायदियै BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा नुजाथिहैनानै बेसेन गोसा बिबुंथि लाखिदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव जानाय बर' खौसेथि आफादनि हाबाफारिखौ 5-6-7 जानुवारि सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंगासिनो दङ आरो बे गोनांथार सावरायमेलाव बर'नि नुजानाय गासिबो जेंनाफोरखौनो सावरायगोन होनना बानजाय आफादनि आफादगिरिया बावैसो साननि सिगां खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदोंमोन। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।